Halo सफैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे हेलो गाइस आं मंजुलि ब्रह्म आंनि मंजुलि ब्रह्म चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायनाय थाबाय आं दिनै मा खालामनो मिथिगौ ना दिनैहाय जोंहा ओइ बाबा थारमाने दिनै खबिरा दं आरोना सिस्टारनि ओमफ्राय हिन्जाव गोदानखौबो दिनैहाय लांगोन आरोना नोंथांमोननो जा हायो बे खबिरा फैनाय जानाय मा मा नियम मा खिनाय मा लोंनाय बेखौ आङो देखायगोन आरोना सोर सोर फैयो जों मा खालामो बिसि गिदिर गिदिर मोदैजों गाबो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्टेड दं नायलांबाय थादो आरोना आरो नायनो बानायफ्रा ओरै थुखोलांबानो जाबाय ओरैनो चलो भिडिअखौ स्टार्ट खालामसै फ्राइड लाबाय मिस्टि लाबाय नै Tala ko to lo 280 taka. Deh. Ina no ko stationaw langfaidों आरोना आङो नै खाजाखौ लानानैहाय गसाइगाव हाट स्टेशन बिनानावखौ लांफैदों बिनानाव मौसुमि फैदों आरोना बेखौबो लांफैदों आरोना अबेजों फैदोंथाय गारिया लाखिफैबाय आरोना इन्टारेस्टि गारि बुरै दिनबायहाय आंखौहाय बेबा अबेजोंहाय ओइ फैदों गारिया खाथि सफैबाय आलासिया प्रेमि हाय थाव दा रायजागोन लेट जाबावबा ओरैनो दा रायहरखाबाय आंखौ नोंखौ मैयानो सिखारद'आ आंथ' दहाय जादों एम्फौफोर बायदिलाय मानसिफ्रा गायसिनानै खोमा सिंगारनो फेमिनो बे हायदो दे मा थांनायदोंलाय मादैनि हाबायाव मादैनि हाबायाव सारलाबायनो बुंलायलाय मेगनावहाय दिनै गाखोबाय जोङो ओइ बामबावबायसो आं नानिखौहाय जायगायानो थोला आरोना गारिया गोदोलायबाय आरोना नों 80 केजि आं 76 80खौनो लादो आरो बेवाय 90सो दंफायो दा आरो बेवायाबो नैबे बेवाय खायलेगाबो बिदिनो जाखागोन आरो गावबो 80खा ड्राइभाराबो आरो गारिया 50 केजि आयौ खाबाय आरो दुइस'जों फैखोब्रा मा गिलामोनब्रा बे मिक्सार लादा बेवाया दे मा खेवनानै मोनगौ होदों नायदो खनसेनो दाखालि नायाखै नोङो आरो दासो खेवबावबाय हजों खेवदो होनखाबाय सफैबाय माबायदि साइज जाना दं सानथामसोनि थाखाय फैखाबाय बिजामादैया गाबो हाथाय सिङाव जफ्रा लागासिनो नै बेवहाय गेब्लेनायखौ बासिना हो थरसे आखाया फाग्लिलाबा नैखौ दिक्सुना नै गेब्लेयाखै बिदि दाहो गैया मेसिना फिसाया मोनबोआखै आङो फिसाया गाज्रि जादों हाबायावसो नांगौ होनबाय नालाय आंहा हाबा बानायथ'वाखै खोंबाय ट्रिपाल खोंबाय ट्रिपाल हाबा नालाय हाबा थावबाय बेवहाय मटरखौ दहायनो होआखै होनबाबोथ' नों थादोंना आलासिफोरनो साहायसै जोंफ्रालायहाय बियाव फैनायाव जाम्बिसो जाना जोंफ्रालायहाय हामा
자, 간내 좀 놓아 좀 그라 라카마. 미칼랑 당당. 아까 풀었네요. 한 풀. 양고. Di je bena. Enggak nani hama. Ma. 오늘 깜짝이야. 사람이 탭도. Enggak nih sih, ada jadi apa ya, enggak mami. Ayo, sudah, ayo nih. Share mama aku nih alas pigo. Mo장 hom baba. Mo장 hom. Tersiap apa nang? Kejan lah. Oi bar chat bar. Mukang tuh mukang bisa wa. Tanda mukang. Video tangga, penjaga tangga. Video, mana? Hang. Video lah, dia hang iwai. Tahu? Aku makan kepo no. Telur lah kan di. Telur lah baca baik dia nih, sidan. Angko lihat mah. Angko baru pulang mana? Jingjain nama. Sergetan nih.
Hei, aku pasti je bayang kerap fulma. Kameramena Fulum jangan aku mau kameramena bu. Nah, kita cepet berapa fulum maksai? Main nama siapa? Này không phải đâu, ăn bị không bara bạn này à, anh đứa. Kau semua kebai tanjang maksud kau kuda no buku mai. Nah, menjadi. Alasia. Jauh geran roh, naik tang. Cukuran. Sudah lubang dah ya. Dia sudah ni. Apa ni? Nah, ini jauh ke tanah mana? Hinjau godan ni lah, kau baca ada isi. Hinjau godan ni kau hai. Oh. Kanaya sani dah sampai kita ni. Apa mana? Kanaya mana kita tu kena sih? Semua thadeng. Jeng nak berbicara nak jauh kan lagi kaya. Gejau gidet semua benda apa? Dah yang mana? Nah, ini jauh dah tu nak silang tu berapa? Jauh dah nak leh. Sudah kamu semua ni mana? Ini jauh dah, video. Kau ini berapa isi cengna ni? Kau ibu lang nak bawa cengda. Boleh, dengar aja. Eh babu, siapa ni? Kau ibu siapa ni lah ni? Nah, kau jawab. Nah. Mà lại 10 phút. Dầu của đan là cái này ông khách nó còn che rồi nè. Thứ sữa tụt chết sữa. Chicken lang deng lên. Kari itu chicken kan tadi ya. Ondai sih nawan jaya, woi kedan lah kan ya. Thâu lá được không? Ê, này gần jambi, con thấy nè này, thâu. Mà chỉ mình gì đó là thâu rồi.
Minimum aku kontrol dan nontonnya mabi bostan kalam satu lebih kalam 당신은 법이래야. 너가 진짜 마음은 비님은 예. 시장은 가봐야 되나? 당신 남의 솔솔과 나는 자의 영화 감자 안 채야 되나 정하? làm 감자 안 채. 그다음 하나 봐냐. 자 강남에 마우시 돼. 피든 카모 제라 피든 카모. 원진 간세든 간세. 나는 먹는 거야. 대당 라인치로 자 그렇지. 남은 거 그는. 따골발에 하태우 라이드 돼. 자 그러죠.